बेक्तिगलाव गामि गफायाव गामिनि जे आदा बाजैमोना मालाबानो गासैबो बिपिएफखौ गारनानै गासैबो ट्रेक्टरावनो गासैबो हालौदों ट्रेक्टरजोंनो गासैबो माइ नादों ट्रेक्टरजोंनो गासैबो माइ रोगादों फानहैदों गासैबो दिनैनि दिनाव ट्रेक्टरानो जोब गतिके दिनै बहा बिपिएफ दंबावो बिपिएफ गैलिया सबसे इन्टारेस्टिं बाथ्राया बेनो जों हाजारखि जाया मानो बर' राजखान्थियाव थांनाय समाव गोलाव सम 17 बोसोर बिपिएफजों खुंजाथाय समाव मानसिफोरनि हारायाव मुगुजाव गाज्रि फिसाबाबो जेरै बिमाया गावनि फिसा होननानै अनो थिग बिदिनो बर' समाजाव दासिमबो बिपिएफखौ एसेबाबो अननाय आरो सिम्पेथिया दङ खिन्थु मुसलपुर समस्तियाव दिनै बेनिनो उल्था थासारिखौ दिनै बेवहाय नुजाथिदों दिनै बिराद गिदिर मोनसे जयनिं सेरेमनि जादों 700 माने बर' सुबुं दिनै बेवहाय बिएलटि एक्स बिएलटि आरो इउथ बिथांमोननि जि बिपिएफनि जि हाखाफोर दङ बेवहाय दिनै जगदान जादों आरो बेनिफ्राय आं बुंनो हायो मुसलपुर समस्तियाव आरो फिन माने आरो बेवहाय बिपिएफ होननाया माने जिउआव जारिमिनाव जे बेयाव जाफिननो हागोन बेबायदि थासारि बेवहाय गैला रोदायानो गुनानै दिनै माने लामायाव माने जोंनि बे फिल्डआव अदालबारिनि नैबे फिल्डआव गोलैफैना दंफैजोबो आरोखि बुंदों जे माने जोंनि जे दानि मानगोनां प्रमद बर' बिथांनि जि माने खुंथाय बेवहाय गोबां रोखोमनि सुबिदा जों बेयाव होगासिनो दङ जेरै गोरिब मानसिफोरनि जि माने ना गुरनानै जानाय मानसि दिनै मैगं नागिरनानै जाग्रा मानसि बिथांमोननि थाखाय 5,000 करि रां होनाय जादों बेफोर रांखौ जाहाथे मोननानै बिथांमोना जाहाथे गयनि दखान जाहाथे माने सानि दखान बेफोरबायदि जाहाथे खालामना लानो हायो बेफोरनि सुबिदा इन्डिभिजुवेलि बेनिफिसियारि गोबां लानाय जादों बेफोरखौनो बिथांमोनहा मोनाखैमोन आरो गोदोनि समाव खासि खदाल बिथांमोना मोनदोंमोन खासि खदालनि उल्थायै दिनै जोङो मानसिनि संस्था बिसोरनि सेल्फ माने इमप्लयमेन्टनि थाखाय जों दिनै बेबायदि 5,000 करि रां खायसेनो 10,000 सोरनिबा 25,000 बेफोरबायदि रां जोङो होनानै बिथांमोननि जिउखौ जाहाथे साखांनो हायो बेबायदि हाबाफारिखौ नुनानै बिथांमोना दिनै लैहोर दिनै इउपिपिएल दोलोआव मानगोनां प्रमद बर' बिथांजों ज' गासिबो दिनै मुसलपुराव जाबाय आरोखि बेफोर जाहैबाय बारि खनानि सियाल बोरायफोरनि खामानि बेफोरखौ जुदि रायलायोबा टाइम पास खालामनाय जायो बिथांमोना खारन जौ फाग्ला मेन्टेलि क्रेक गोनां मानसि गोजा जाय नांथानानै बिपिएफ खालामगासिनो दङ बिथांमोननि बाथ्राखौ जोंनि खुगानिफ्राय बारा समायलिया बेनिखायनो बिथांमोननि खोथाखौ आं बारा बुंनो लुगैयाखै माबाफोर जुदि गोनांथि दंबा नोंथांमोना सोंनो हायो दिनै बिपिएफ दं बहा आसलते दं बहा बे माखासे सियाल बोरायफोरनि जुन जेरावनोखि हाथाय गैलिया जेरावनोखि खोमोन गैलिया बेनि मोनसे जुन दिनै रौतायाव गाबोन गसाइगावआव बेखिनि मानसियानो खाथिं बिपिएफ होनना बुंगासिनो दङ गतिके बेफोरबायदिखौ मिडियायाव आरो टिभियाव मबाइल स्क्रिनावल' जों नुनो मोनो बेक्तिगलाव गामि गफायाव गामिनि जे आदा बाजैमोना मालाबानो गासैबो बिपिएफखौ गारनानै गासैबो ट्रेक्टरावनो गासैबो हालौदों ट्रेक्टरजोंनो गासैबो माइ नादों ट्रेक्टरजोंनो गासैबो माइ रोगादों फानहैदों गासैबो दिनैनि दिनाव ट्रेक्टरानो जोब गतिके दिनै बहा बिपिएफ दंबावो बिपिएफ गैलिया सोलोंथाइ बोसोर 2023-24 नि थाखाय फरायसाफोरनो गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स कलेजआ क'क्राझार सहरजों नांजाबनाय हाब्रुबारियाव थानाय बिटिआरनि गंसेल' डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजआव दायो फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया अनलाइननि गेजेरजों सोलिगासिनो फरायसाफोरा क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स.in वेबसाइटआव थांनानै मुंखौ थिसननो हागोन 12 थाखो उथ्रिसारनाय फरायसाफोरा बेचेलर अफ फाइन आर्ट्स बेचेलर अफ मिउजिक आयदानि थाखाय मुं थिसननो हागोन बे सरकारि कलेजाव मोजां सोलोंथाइजों लोगोसेयैनो हौवासा हिन्जावसाफोरनि थाखाय आलादायै हस्टेलनि खाबुबो दं गोसो गोनां फरायसाफोरा क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजाव गोदानै मुं थिसननोब्ला नैबे मबाइल नम्बर 9085292451 आरो 93654912557 आव थोंजों सोलाद लानो हागोन।